खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाबै नोंथांनि देहायाव सानाय सुनाय जाखांनो हागौ। देहाखौ जोबोद खस्थ' मोननांगोन। बृष राशि। नोंथाङा गावनि बिसिनि साननाय बायदियै खामानिखौ मावफुंनानै होनो हागोन। नखराव अनज्लायनाया बांगोन। मिथुन राशि। समाजनि मोजां हाबा मावनायाव नोंथाङाबो बाहागो मोनफागोन। साननाय हनाया जौगागोन। कर्कट राशि। नोंथाङा गेदेर देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। गोबां दुखु खस्थ' सहायनांगोन। सिंह राशि। जेखि हाबा मावा मानो गुबुनजों सोफै खालामजागोन। असान्थिजोंनो गोसोखौ खुद्रिखांनाय मोनगोन। कन्या राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव आंगोनि मदद मोनगोन। सोमोन्दोआ गोरानिफ्राय गोरासिन जालांगोन। तुला राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना मेगन सागोन। गुबुना नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। वृश्चिक राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांगोन। देहाखौ गोजोन आरो राफोद मोनगोन। धनु राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामनानै थानाय सिमाङा फैमाल जागोन। दुखुजोंनो गोसोआ बोरलाबायगोन। मकर राशि। नोंथाङा नखराव धोन आरजिनानै लानो हागोन। रांखान्थियारि बायदि हाबा मावनो खाबु मोनगोन। कुम्भ राशि। नोंथांनि अहंकारनि जाउनावनो नखरनि बेसेन गोसा बेसाद खहा जानो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलियोब्ला गाहाम। आरो मीन राशि। जिउनि गेदेर खामानि मावनो लानायाव गुबुननि हेंथा मोनगोन। बेरेखा सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लिनि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।